माने मानसिफोरखौ जाम्बा खालायनो नागिरदों बाजेटआनो जेराव गैला बबे हेडआव बबे बाजेटजों बिथांमोना मावनो नागिरदों आरो बिथांमोननि खुगानिफ्राय जों मोनदों स्वयं बिटिसिनि चिफ बर्तमान प्रमद बर'आ गावनो बुंदों फैबाय थानाय 2025 आरो 26 बोसोरनि बाजेटआवसो बे हमनाय जागोन जाहैदों दा अब्ला सरकारानो गैला सेप्तेम्बर मासावनो जोब्बाय बबे फैसाजों मावगोन बेलाय दा नंखायनो जायफोर नै दिनै बे आदार हिला खालायनानै फिथा हासो होग्रा बिसोरबो गावसोर एसे लाजिनांसिगोन दा नङा होमब्ला गावसोर बुजिनांसिगोन दिनैनि थारिखआव बेबायदि नंखाय स्किम फोसावनानै माखासे रायजो राजाफोरनि गेजेराव नंखाय मेसेज होफ्लानानै जुदि बेबायदि भट लानो नागिरनानै उनाव मावनो हायाब्ला मा जागोन दा आरो सरकारा फैखाथारा जों नुखाथारबाय बिथांमोनाथ' थांनाय बाराव 12था मोनदोंमोन एबारथ' गावस्रा गुस्रा गावनि गेजेरावनो जों नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों टिकेट बिथांमोना माखासे फोसावबाय माने 18टा समस्तियाव 18 जन मानसिनि बिथांमोना टिकेट फोसावबाय दा गोबां रोखोमनि बिथांमोननि गेजेराव बेले बेजे दा बेनो फोरमान बिथांमोननि गावस्रा गुस्रा सोमजिबाय आरो बिथांमोना सरकार फैया रोखा नंखायनो खुनु पइन्टे बिथांमोना सरकार फैया आरो बे दिनै जिथु माने लाइ खुन्था गायनाय बे लाइ खुन्था गायनाय थासिगोन आरो बिथांमोना मावफुंनो हाया आरो रुजुगोरा बिथाङा बुंदों जे माखासे माल्टियार्सफोरनो होनो गोनां अनसुंथाइफ्रा माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय होनो हाया लाजिदों बिथांमोना एन्सार होनो हायाखै आंथ' सोंदों नालाय मार्टियार्स फेमिलिफोरनाव थांदों सनमान होनो रोङाखै थै आरो जिउ बावनानै दिनै बे सोरजिनाय बिटिसि बा बिटिआरखौ दिनै मोनबाय बिथांमोना दिनै सरकार खुंनो हादों बै मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों मोननाय बे दिनै मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ बिथांमोननि आखायाव दङ मा टेकनिकेल प्रब्लेम थानो हागौ हले फैसायाथ' हरथारदों 200 जन मानसिनो 10 कोटि आंखौथ' थगायनो हाया बे फैसायाव बबाव थांखो हिसाब होदोंसै मानो 3 लाख होनानै बे 2 लाखलाय मा टेकनिकेल प्रब्लेम थानांगौ जाखो जादों बिथांमोना बेखौ बुंनो हायाखै नंखायनो टेकनिकेल प्रब्लेम बुंनानै एरायना थानो नागिरदों नंखायनो रायजो राजाफोर बिसास खालायनाङा बिथांमोना एन्सार होनो हायाखै आंनो आं एसेम्ब्लियाव कुइसन खालायदोंमोन होगोनबा होगोन क्लियार बुं 3 लाख होबाय आरो 2 लाख होबावगोन होननानै बुंबानो जाबायना जों फैसाखौ बेलेगाव बाहायथ'बाय होननानै बुं दा नोंथांमोना मानो थगायबाय थादों फालाय मुंख्लंफोरखौ मानो थगायदों नंखायनो बे जोंनि थाखाय दुखुनांथावना लासिंसिं बे रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायबानो जाबाय बे बिथांमोना नंखाय गावखौ माने दायनिफ्राय एरायनो थाखायसो टेकनिकेल प्रब्लेम होननानै बिथांमोना दाय एरायदों आरो सार प्रिया बसुमतारी बिथांखौ बुथारनायनि दायाव फेरेंगा बसुमतारी बिथांनि नामा दाफन जाफिनदों बेखौ सोंनांसिगोनलाय बिसिनाव आंनाव सोंना लाब गैला मानोना बे प्रिया बसुमतारी गावथारग्राया सोर मिथिखायो नङा होमबा सोरनि गुरुआ गावथारदों दाथ' बेखौ आयेननि गेजेरजों बिसार जागासिनो दङ दा बेहाय आं बारस' बुरस' बुंब्लाबो दाय जागोन आंहा नङा होमबा दा नंखायनो मानि थाखाय गावदोंमोन सोर बुथारदोंमोन बेखौ रोखा जाना दंखायो दा बेखौ बुजिनानै जुदि दा बे ससियेल मिडियानि जुगिदि आंहा बुंबाय थायोब्ला गावजों गावसोर बिदा फंबायजों नंखाय खोथा बुंलायबाय थानाय जागोन नंखायनो आयेननि गेजेराव जिहेतु हाबबाय आयेना बिसार खालायसिगोन जुदि दायनिगिरि जादोंबा बिनि साजाखौ मोननांगौ मोनखागोन आरो बे रावबो जेबो बुंनो हाया दिनैनि समाव बिटिएफ दलआ बेसेबां समस्ति मोननानै नोंथांमोना सरकार दागोन बेथ' गोजाम जाबाय जोंथ' 25टा सिटखौ मोनगोन होनबाय थाखादों नङा होमब्ला आरो सिटआ बारायगासिनोसो दङ जोंहा दिनै बिपिएफआ 25टानिबो बारा मोनसिगोन थांनाय बाराव जों 25टाल' होन्दोंमोन जेरैबायदि लोब लोब गामिनि मानसिफ्रा फैदों बेहाय जों मोनथिगौ एबार बिपिएफआ 25टानि बांसिन माने नाम्बार्स लानानै फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव गभर्नमेन्ट दागासिनो दङ आं गफुरनि रायजो राजाफोरखौ साफ्रोमखौ खावलायनो सानदों जितु रायजो राजाफ्रा बिराद खस्थ' मोननाय गफुरनि रायजो राजाफ्रा गफुराव गोबां खामानि मावनो गोनां दं जितु बिटिआरआव सोसनजादोंब्लाबो बा बिटिसिआव सोसनजादोंब्लाबो दिनैसिमबो बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमा दिनैसिमबो बे सफैनो हायाखै नंखायनो गोबां जौगानायनि खामानि मावनांगौ दङ बेखौ लानानै मोजां सिन्था खालायनानै जाहाथे जाय सरकार फैगोन बेखौ नोजोर होनानै जाहाथे भट होनो खावलायबाय आरो आं जितु बिपिएफनि सासे धनस्रि समाजनि बिजाथि हिसाबै आंथ' खावलायखागोन जितु पार्टिनि मानसि हिसाबै नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय आं खावलायहरबाय आरो